बारग' सोद्रोमा बिथांमोना जोबथेसालियाव जोबजानानै दङ। दा बे जोबथेसालियाव जोबजानानै थानाय बारग' आफादनि सोद्रोमाफ्रा दाहालागैबो मानो उदां अख्राङाव फैनो हायाखै आरो दिनै गोरोबथा जाबायब्ला बेफोरो गनांगौमोन। बे जाहैबाय कमन रायजो राजानि मोनसे सोंथि। क्रर थानाय मालिकफोर एबा बिलियनारिफोर कर्परेट्सफोर जायफ्रानोखि केसनि आन्दाराव फैबाय, थारमाने आयेननि बेन्दोङाव फैबाय, बिथांमोनखौ आयेननि गेजेरजोंनो थारमाने सुस्रांनो गोनां जायो, बेखौ जों नुनो मोन्दों। दा जोंनि बे बारग' एनडिएफबि आफादनि सोद्रोमाफ्रा जायफ्रा जेलाव दङ, बिग्रायनाय समावहाय आन्दलननि समावहाय बेबायदिनो हमजाबाय, गुबुन गुबुन केसफ्रा बेहाय जाबसिननानै थाबाय, बेखौ आयेनजोंनो बोस्रांनांगोन। दा जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायनो बेखौ सानदों जे जों बुजिनांगोन बिथांमोननि जेलाव थानाय बा बे गबैनि गोबाव जानायखौ लानानै पलिटिक्स खालामनाया आसलते बै बिथांमोनखौ बिराद माने माबाखौ फोनांनाय जायो, मा होनो दुखु होनाय जायो। बिथांमोना नैबे बिटिआर गोरोबथायाव जेबो गैया होननानै बुंदों। आं सानो बिथांमोननि मोनसे पलिटिकेल मटिभेटेड एबा पलिटिकेल इन्ट्रेस्ट थानाय मोनसे बे पइन्टसो, जायखौ मानेखि कमन मानसिफोरखौ कमन पाब्लिकखौ मिसलिड खालामनायनि मोनसे पइन्टसो। गोरोबथा बायदि जि दफाफोरखौ जों मोननो हादों, बे दफाफ्रा जोंनि थाखाय अत्यन्त प्रयोजन। आरो बै टाइमाव बर'फ्रा जि एग्रिमेन्टखौ खालामना लाबाय, आं बेवहाय एनडिएफबिनि बाथ्रा बुंनो नागिराखै, बर'फ्रा जि एग्रिमेन्टखौ भारत सरकारजों गोरोबलायनानै एग्रिड जानो हाबाय, एग्रिड खालामना लाबाय, बेयो बहुद इम्परटेन्ट आरो बेयाव बहुद लाबदायक जादों होननानै आं सानो। दिनैनि तारिखाव जाय बिथांमोना बे एग्रिमेन्टआव जेबो गैया होनना बुंनो नागिरदों, आंनि नोजोराव नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो नागिरदों। आरो एनादार माने 3-4 इयार्स 4 बा 5 बोसोर उननि समावहाय बिनि ट्रेन्सफरमेसनखौ नुनो मोनगोन। बर'ल' नङा, जोंजों लोगोसे गुबुन गुबुन जाति जनजातिफोर माने बिथांमोनाबो माबायदि बर'फोरजों एखे लोगोयैनो रायजो जानानै मोनसे सान्तिनि बाताबरन लाबोनो हादों। दिनै बे एग्रिमेन्टआव जेबो गैया होननानै बुंनो नागिरनाय बै सुबुंफोरा आसलते आंनि प्रश्नआ बिथांमोनाव बेसो जे नोंथांमोना बबे पइन्टखौ लानानै आर्गुमेन्ट खालामनो नागिरो जे बे बिदि जानाङामोन होननानै, बबे मोनसे दफाखौ बबे मोनसे कारनखौ लानानै बे एग्रिमेन्टआ बिदि जानो नाङामोन होननानै बुंनो नागिरो, माहा भुल जादों बेखौ पइन्ट आउट खालामनांगौ, पइन्ट टु पइन्ट आउट खालामनांगोन। ओरैनो सरासनस्रायै बे बिटिआर गोरोबथाया जेबो जायासै होनना बुंना लाब गैया, मानोना सरासनस्रायैनो नुखादों जे बिटिआर एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव बर'फोरनाव सान्ति फैदों, सान्तिजों लोगोसे उन्नति फैदों। बिनि सिगां बर'फोरनियावहाय जोंनि बे ओनसोलावहाय दाङाबाजिजों जोबनो गैयामोन, जोंनि बे ओनसोलावहाय जातिजों जाति थारमाने बिसास खालामलायनाय गैयामोन, एडुकेसनेलि जों बेसेबां गाहायाव थांदोंमोन बिनि जेबो अनजिमा गैया। दिनैनि तारिखाव बे एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव जोंनियावहाय गुबुन गुबुन रोखोमनि अफिसार्सफ्राबो दिनै ओंखारबोजेनदोंसै थारमाने, आरो गोबां स्टुडेन्टसफ्रा दिनै गुबुन गुबुन माने गोजौ थाखोनि स्टाडिफोरखौ खालामहैनो थाखाय दिनै चान्स लानो हादोंसै। आरो थाखा फैसा थारमाने इक'नमिकेलि जोंनि बर'फ्रा दिनै बिराद मोनसे मा होनो ट्रेन्सफरमेसन जौगालु लेभेलजों दिनै खारबोगासिनो दं। नंगौ, नोंथांमोननि दिनै बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे समाव आङो जे बारग' एनडिएफबिफोरनि जे माखासे मानि जे जेंना आरो बेनि अनगायैबो जे जोबथेसालियाव थानांनाय जे जोंनि बर' हारिनि जाय दावहारु, बे दावहारु बिथांमोननि जे माखासे मानि जे इसिङारि जे बाथ्रा, बे बाथ्राफोरनि सायाव नोंथांमोननि जे बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन। आंजों लोगोसेनो दङ एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा दङ, आरो लोगोसेनो बिथाङा फिन रोदोमखां जे बेनि बिथाङा गाहाय नेहाथारि। आं बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिथिनो थाखाय आखायाव लागोन। आथिखालाव बारग' एनडिएफबिफोरनि जे केसफोरनि सायाव आथिखालाव माबायदि थासारियाव जानानै दं, आरो बिथांमोना नैबे एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननिफ्राय मा राहा लादों बिथांनिफ्राय आं मिथिनो थाखाय आखायाव लागोन। गिबियावनो नोंथांखौ नैबे समाव बरायनाय जाबाय। खुलुमबाय। जिहेथु जों नुनो मोनदों जे गोबां समाव नैबे बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय, गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो जोङो जोबथेसालियाव गोबां बारग' एनडिएफबिफोर दं, नोंथांमोननिनो लोगो गोबांफोर दं। बे समाव नोंथांमोना एस'सिएशन हिसाबाव मा राहा लादों? साबायखर। नोंथांमोननि गेजेरजों आंबो बे फंसे बाथ्राखौनो बुंनो सानदों जे बर'आ जेब्ला आन्दलन खालामदोंमोन, एनडिएफबिनि आन्दलन, दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्दलन, बिएलटिनि आन्दलन, गुबुन गुबुन रोखोमनि आन्दलन, इभेन बे बड' साहित्य सभानिबो आन्दलन,
बेवहाय जेल जानायखौ नुबोबाय थाखायो आरो जेल जानाया मोनसे स्वाभाबिक बाथ्रा खिन्थु 2020 सननि जितु 27 जानुवारियाव मोनसे एग्रिमेन्ट जानानै थांबाय बर'फोरजों गोजोन गोरोबथा होननानै बे गोजोन गोरोबथायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउबिपिअ आरो एनडिबिनि मोनब्रैबो फेक्सनजों जयैनो एग्रिमेन्टखौ खालामनानै भारत सरकार आसाम आरो बर'फोरनि गेजेराव बे मोनसे एग्रिमेन्ट जाबाय आरो बे एग्रिमेन्टखौ गोजोन गोरोबथा एबा पिस एकर्ड हिसाबैनो बिटिआर पिस एकर्ड हिसाबैनो बेखौ मिन्थिनाय जायो। दा सोंथिया बाथ्राया जाहैबाय बेबायदि मोनसे एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव जे दाहालागैबो आफादनि जिथु बारग' सोद्रोमा बिथांमोना जोबथेसालियाव जोबजानानै दङ। दा बे जोबथेसालियाव जोबजानानै थानाय बारग' आफादनि सोद्रोमाफ्रा दाहालागैबो मानो उदां अख्राङाव फैनो हायाखै आरो दिनै गोरोबथा जाबायब्ला बेफोरो गनांगौमोन। बे जाहैबाय कमन रायजो राजानि मोनसे सोंथि। दा बेनिखायनो नैबे सोंथिनि सायाव आं नैबे बाथ्राखौनो नोंथांमोननि गेजेरजों फोरमायनो सानो एबा आं सिगाङावबो फोरमायदों गुबुन गुबुन बेबायदि बिजोंनि गेजेरजों जे केस मोनसे जायोब्ला बेखौ मोनसे माखासे आयेननि बेबस्था लानानैनो बेखौ बोस्रांनो गोनां जायो। जोंनि बेलायाव गोजोनथाव बाथ्राया बेनो जे एग्रिमेन्ट खालामखांनानै माने एकर्ड खालामखांनानै जितु दानि सरकार प्रमद बर' गबिन्द बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव जि सरकार सोलिदों जोंनि बिटिआरआव बे सरकारा नैबे इस्युखौ माने केसफोरखौ उइद्र' खालामनाय फारसेथिं जेलाव थानाय बे जोंनि बारग' आफादनि सोद्रोमा बिथांमोनखौ बख'नानै लाबोनाय बिनि सायाव गोसो मोदोमजों हाबा मावनायखौ जों नुदों आरो बेनो थारमाने गोजोनथाव बाथ्रा जायनि जाहोनाव मैया अनारेबल हाइ कर्टआबो माखासे जोंनि बारग' आफादनि सोद्रोमाफोरखौ बेलाव दिनै अर्डार होबाय आरो बेलनि अर्डार होबाय। बेयो एनआइए केसमोन। थिग बेबायदिनो सिबिआइनि केस दङ, एनआइए केस आरो दंबावो, बिदिनो हाइनियास नन हाइनियास केसफोर दंबावो। बेबायदिनो गासै जोंहा 60सानिबो बारा थारमाने गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव हाबनानै दङ। बै आफादनि सोद्रोमा बिथांमोना गोबाव सम जालांबाय, खायसेया दिनै 14 बोसोरबो जानो नागिरबाय बिदि अबस्थायाव फैबाय। दा नैबे एनआइए केसाव थानाय जिथु बिथांमोनखौ हाइकर्टआ जि जाजमेन्ट होबाय बा बेलनि थाखाय अर्डार होबाय बेवहाय जोंहा गोजोननाय दङ आरो बिनि थाखाय जोंनि बारग' नैबे एक्स एनडिबि वेलफेयार एस'सियेसना बिटिआर सरकारनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे माने कोअर्डिनेसन लाखिनानै जोंनि एडभकेट सार बिथांमोनजों कोअर्डिनेसन लाखिनानै जों गोबां समनिफ्राय खामानि मावबाय थादोंमोन आरो बिनिनो फिथाइ हिसाबै जों सानो जों धन्यबाद होदों आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माखौ आरो जोंनि प्रमद बर' बा बिटिआरनि चिफ बिथांमोनखौ जे बिथांमोननि सरकार तरफनिफ्राय नाजानायनि जाहोनाव जथेस्थ' केसफ्रा थारमाने एसे नरम जादों आरो बे नरम जानायखौ दिनै जोङो नुनो मोननानै जेलाव थानाय बे व्यक्तिफोरजों जों जेब्ला रायज्लायनो मोनो जों खोथाफोरखौ जों फोरमायलायो आरो बिथांमोना गोजोननायखौ फोरमायदों। बेनिखायनो जोंबो गोजोनदों। बाथ्राया जाहैबाय जे हाइनियास केसफोरखौ लानानै जोंहा जेलाव थानाय सुबुंफ्रा न'खरनि बिथांमोना गिनाय बहुद थायो जे गाबोननि दिनाव मा मोनसे जाज फैगोन, मा मोनसे माने बार्डिक फैगोन, बेयाव गिनाय थायो। दा जों अन्तत' जों गोसोआव बिसास मोनसे लाखिनो हादों जे बिथांमोननि केसा जथेस्थ' नरम जाबाय मानोना सरकारा गोराहै हमथाबबाय थानायमोनब्ला बेफोर केसा नरम जानाय नङामोन। आरो नोंथांमोननि गेजेरजों आं बेखौ फोरमायनो सानो जे मोनसे केस जाखांनायनि उनाव आयेननि बेबस्थायानो नायखायो बाय खुनु जेसेबांनाखि भिआइपियानो जा नोंथांमोना नुनो मोन्दों गुबुन गुबुन निउसफ्राव बहुद क्ररपति माल्टि क्रर थानाय मालिकफोर एबा बिलियनारिफोर कर्परेट्सफोर जायफ्रानोखि केसनि आन्दाराव फैबाय थारमाने आयेननि बेन्दोङाव फैबाय बिथांमोनखौ आयेननि गेजेरजोंनो थारमाने सुस्रांनो गोनां जायो बेखौ जों नुनो मोन्दों। दा जोंनि बे बारग' एनडिबि आफादनि सोद्रोमाफ्रा जायफ्रा जेलाव दङ बिग्रायनाय समावहाय आन्दलननि समावहाय बेबायदिनो हमजाबाय, गुबुन गुबुन केसफ्रा बेहाय जाबसिननानै थाबाय, बेखौ आयेनजोंनो बोस्रांनांगोन। दा जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायनो बेखौ सानदों जे जों बुजिनांगोन बिथांमोननि जेलाव थानाय बा बे गबैनि गोबाव जानायखौ लानानै पलिटिक्स खालामनाया आसलते बै बिथांमोनखौ बिराद माने माबाखौ फोनांनाय जायो, मा होनो दुखु होनाय जायो। आरो जि एग्रिमेन्ट खालामबाय बै एग्रिमेन्ट खालामनायखौ थारमाने बेखौ मुल्य गैयै खालामनाय जायो। आसलते बे बाथ्राफोरखौ कमनलि जायाखसै उमुक जानांगौमोन होननानै बुङोब्ला आरो बेनिखायनो आयेननि खोथाखौ जों एसे बुजिनांगोन। दिनै बे प्रिथिबिया जौगालु प्रिथिबि, समा मारै थिनदों
जों बेखौबो बिजिरनानै नायनांगोन आरो जों रावबो रोङैबो नंला बिनिखायनो थारमाने जोङो थिक भाबे जेरै खालामबा थिग जागोन बेबायदि जों खारनांगौ XNDB वेलफेयार एस'सियेसना दिनै बे मुभखौनो लादों केसनि सायाव आरो बिनि बादैबो नोंथां सोंनाय बायदि आं बुंनो सानबावबाय जे XNDB वेलफेयार एस'सियेसना जिथु जोंनि बारग' आफादनि सोद्रोमाफोर जायफ्रा थांनानै दङ दायो गोबांथ' मार्टायार्स जालांबायसै मार्टायार्स जालांनायनि थाखाय जोङो नाजानानै सरकारनिफ्राय जोङो 3,000निबो बारा जों एल'केट लाबोनो हाबाय बेखौ पर्यायक्रमै मोनलांबाय थासिगोन दाख्लैबो बिनि माखासेखौ होनाय जाबाय बिदिनो पर्यायक्रमै होलांगोन दा जायफ्रानोखि जोङो एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव दायो सिभिल जानानै थाबाय बै सिभिल जानानै थानाय व्यक्तिफोरनि थाखायबो सरकारनि राहाजों एबा मोनसे समाजारि जिबनावहाय माबोरै मावनानै जानांगौ नैबेनि थाखायबो जों बे XNDB वेलफेयार एस'सियेसना खामानि मावबाय दङ जों गुटै NDBफोरखौ लाना मोनसे मेपिं खालामबाय थादों XNDB वेलफेयार एस'सियेसननि नाजानायावनो दिनै थारमाने जोंनि बहुद सिगांनिफ्राय बावनानै थालांनाय किसुमान जिथु मावनो गोनां खामानिफोर NDBनि जारिमिनानो जा बर'फोरनि जारिमिन बुथुमनायानो जा बेफोर गुबुन गुबुन लेभेलनि खामानिफोरखौ जों दिनै मावबाय थादों बिनिफ्राय जिथु मार्टायार्स डे थैना थांनाय बा मुंख्लं सान बे मुंख्लं सानफोरखौ खुंफुंनो थाखायबो फैबाय थानाय समाव जोङो जाहाथे खुंलांबाय थानो हायो बेनिबो थाखाय जोङो बेबस्था खालामदों जाहाथे फैबाय थानाय समाव गोसोखांजाबाय थानो हायो बेबायदि गुबुन गुबुन खामानिफोरखौ जों मावबाय थादों आरो थेंकफुलि दानि बिटिआर सरकारा जि जेनुइन इसुफोरखौ माने दङ बिनि फारसे मोजां गोसो होयो आरो जायगायाव सान्ति आरो उन्नतिखौ लाबोनो थाखाय बे बिटिआर सरकारा खामानि मावदों आरो बे सान्ति उन्नतिनि खेथ्रआव जों बारग' NDB आफाद एबा XNDB वेलफेयार एस'सियेसना सान्ति परिबेसखौ बिटिआर ओनसोलाव क्रियेट खालामनायनि थाखाय जोङो गोसो मोदोमजों जों सरकारजों लोगोसे खामानि मावफाबाय थादों आरो बे आंनि नोजोरावबा बे बिराद गिदिर खामानि मानोना दिनै सान्ति गैयाब्ला जों गाबोन आरो फावसायना थांगोन बे बाथ्राखौ जोंनि समाजनि सुबुंफ्रा बुजिनांसिगौ आरो आखाइजों आखाइ हमज्लायनानै गोरोबलायनायनिजों थारमाने सान्ति परिबेसखौ जोंनि गेजेराव लाबोनांगौ जोंनि आफादनि गुबुन गुबुन फेक्सननि सोद्रोमा बिथांमोनखौ आं खावलायनो सानो दिनैनि तारिखाव जोङो बेजों बे नासयलायनायनि थाखाय नङा बेजों बे मेहेरलायनायनि टाइम नङा खिन्थु जोङो गावनि बेक्तिगत जिबनाव जेरैबायदि थांना थानांगोन बेयावबो फकास खालामनांगोन फारसेथिं सान्ति उन्नतिनि थाखाय जों फकास खालामनांगोन आरो इडुकेसननि फारसे जों फकास खालामनांगोन आं बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेरजों फोरमायबाय नोंथांनिफ्राय मिथिगोन जिहेतु बिटिआर गोजोन गोरोबथा जाना थांबाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव दा बेवहाय जों आसाम सरकार भारत सरकार आरो बिटिसिनि जे खुंथायाव थानाय बिथांमोनजों मोनसे साइन जादोंमोन आरो बेवहाय जों नुनो मोन्दोंमोन जेब्ला बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन दोलै नोगोरैनो बेवहाय बरायनाय आरो बे गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनानै जुदि लाङोब्ला नैबे समाव बिटिसिआ सानसे समाव स्टेटआव महर मोनगोन बा बिटिआरआ स्टेटआव महर मोनगोन होननानै गोबां दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन नाथाय बैफोर दैदेनगिरिफोरा दिनै फाल एरायबाय बिथांमोना दावथ्रोदलांबाय दा बिथांमोना बै एकर्डखौनो दिनैनि तारिखाव गाज्रि होननानै बुङो बे एकर्डजों जेबो जाया बे एकर्डआ नैबे समाव मोजां नङा होननानै दा सावरायनायनि मोनसे बिन्दो जादों बेयो बेनि सायाव नोंथाङा सासे बारग' NDB हिसाबाव सासे सागानगिरि थामहिनबा बे समाव नोंथांमोनानो बे एकर्डखौ नोंथांमोनानो खालामदों मा बुंगोन आच्छा बिराद इम्पर्टेन्ट पइन्ट जाय बिथांमोना नैबे बिटिआर गोरोबथायाव जेबो गैया होननानै बुंदों आं सानो बिथांमोननि मोनसे पलिटिकेल मटिभेटेड एबा पलिटिकेल इन्ट्रेस्ट थानाय मोनसे बे पइन्टसो जायखौ मानेकि कमन मानसिफोरखौ कमन पाब्लिकखौ मिसलिड खालामनायनि मोनसे पइन्टसो बिटिआर गोरोबथायाव जेबो गैयामोनब्ला दिनै गोरों गोरा जोंनि बर' समाजनि जाय इन्टेलेक्चुवेलफोर आरो गोबाव सम संगठनखौ दैदेनबोनाय दैदेनगिरिफोर NDBनि बैसोआ बै समावहाय 34 इयार्समोन दुलाराय बर' फरायसा आफादाथ' बिदिनो 1986निफ्राय जेनेबा जि समनिफ्राय गायसनबाय बिनिफ्राय एखे समरा-समरि बैसो बिनिफ्राय गुबुन गुबुन आन्दलनाव जरित थानानै खामानि मावबोनाय मानसिफोर बेयाव दैदेनगिरिफ्रा जायफ्रानोखि सागानगिरिफोर बेबायदिनो नोंहा UBPOनि खोथा फैबाय नैबे जिथु बड' कासारि अट'नमास काउन्सिल बेबायदि बेखौ बे एग्रिमेन्ट लाबोनायनि आन्दोआव मोनसे UBPO दंमोन जोंहा बिथांमोननि दैदेनगिरिफोर थाबाय बै दैदेनगिरिफ्रा मोनसे कनसेनसासआव फैनो हादों जे बे समा जोंखौ मा थिनदों दिनैनि तारिखआ जेनेबा 2020 सननि 27 जानुवारिनि बाथ्राखौ आं बुंदों दायो बै समहालागै बर'फोरनि जिथु टप मस्ट दैदेनगिरिफोर बिथांमोननि खर'आव बा बिथांमोननि सिन्ता धारायाव जे समा बर'फोरनि थाखाय मा थिनदों बे बाथ्राखौ हमदांनो हादों
आरो बै समावहालागै थारमाने जि बिटिआर एग्रिमेन्ट खालामनो थाखाय जि बेबस्थाफोर मोनबाय आरो सरकारा जिखौ मावनो हायो सरकारावबोथ' बेबायदि मोनसे माबा परिबेस थायोना बबेबा समाव माखौबा मावनो हागोन बबेबा समाव माखौबा मावनो हाया एन्टायार माने देशआवहाय माखासे सिचुवेसनफोर क्रिएट जायो दा 2020 सनाव जि एग्रिमेन्टआ बा जि परिबेसा जोंनि थाखाय गोनांमोन बा बर'फोरनियाव मा जि परिबेस दंमोन बेवहाय जोङो बे बिटिआर गोरोबथा बायदि जि दफाफोरखौ जों मोननो हादों बे दफाफ्रा जोंनि थाखाय अत्यन्त प्रयोजन आरो बै टाइमाव बर'फ्रा जि एग्रिमेन्टखौ खालामना लाबाय आं बेवहाय एनडिबिनि बाथ्रा बुंनो नागिराखै बर'फ्रा जि एग्रिमेन्टखौ भारत सरकारजों गोरोबलायनानै एग्रिड जानो हाबाय एग्रिड खालामना लाबाय बेयो बहुद इम्परटेन्ट आरो बेयाव बहुद लाबदायक जादों होननानै आं सानो दिनैनि तारिखाव जाय बिथांमोना बे एग्रिमेन्टआव जेबो गैया होनना बुंनो नागिरदों आंनि नोजोराव नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो नागिरदों आरो एनादार माने 3-4 इयार्स 4 बा 5 बोसोर उननि समावहाय बिनि ट्रेन्सफरमेसनखौ नुनो मोनगोन नाय नोंथांमोना थांनाय 2020 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइ दिनै जाबाय माने 5 बोसोराव जों आगान होबाय नङा होमबा बे 5 बोसोराव जोंनि बर'फ्रा बबे लेभेलसिम ट्रान्सफर्म जादों बर'ल' नङा जोंजों लोगोसे गुबुन गुबुन जाति जनजातिफोर माने बिफोरो बिथांमोनाबो माबायदि बर'फोरजों एखे लोगोयैनो रायजो जानानै मोनसे सान्तिनि बाताबरन लाबोनो हादों दिनै बे एग्रिमेन्टआव जेबो गैया होननानै बुंनो नागिरनाय बाथ्रा बै सुबुंफोरा आसलते आंनि प्रश्नआ बिथांमोनाव बेसो जे नोंथांमोना बबे पइन्टखौ लानानै आर्गुमेन्ट खालामनो नागिरो जे बे बिदि जानाङामोन होननानै बबे मोनसे दफाखौ बबे मोनसे कारनखौ लानानै बे एग्रिमेन्टआ बिदि जानो नाङामोन होननानै बुंनो नागिरो माहा भुल जादों बेखौ पइन्ट आउट खालामनांगौ पइन्ट टु पइन्ट आउट खालामनांगोन ओरैनो सरासनस्रायै बे बिटिआर गोरोबथाया जेबो जायासै होनना बुंना लाब गैया मानोना सरासनस्रायैनो नुखादों जे बिटिआर एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव बर'फोरनाव सान्ति फैदों सान्तिजों लोगोसे उन्नति फैदों बिनि सिगां बर'फोरनियावहाय जोंनि बे ओनसोलावहाय दाङाबाजिजों जोबनो गैयामोन जोंनि बे ओनसोलावहाय जातिजों जाति थारमाने बिसास खालामलायनाय गैयामोन एडुकेसनेलि जों बेसेबां गाहायाव थांदोंमोन बिनि जेबो अनजिमा गैया दिनैनि तारिखाव बे एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव जोंनियावहाय गुबुन गुबुन रोखोमनि अफिसार्सफ्राबो दिनै ओंखारबोजेनदोंसै थारमाने आरो गोबां स्टुडेन्टसफ्रा दिनै गुबुन गुबुन माने गोजौ थाखोनि स्टाडिफोरखौ खालामहैनो थाखाय दिनै चान्स लानो हादोंसै आरो थाखा फैसा थारमाने इक'नमिकेलि जोंनि बर'फ्रा दिनै बिराद मोनसे मा होनो ट्रेन्सफरमेसन जौगालु लेभेलजों दिनै खारबोगासिनो दं बेपार बानिज्यआव दिनै जोङो सोलोंनो हादों मानोना बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव माखासे मानि थारमाने मा होनो जायफ्रानोखि इनभेस्टरफोर दिनै इनभेस्ट खालामनो हमदोंसै बिनिफ्राय गोबां एनजिअफोर दिनै खामानि मावनो हमदोंसै सरकाराथ' गावनि लेभेलजों थारमाने खामानिखौ मावखागोन जि फानो मोनो बेखौ मावखादोंआनोसै बिनि अनगायैबो गुबुन गुबुन एजेन्सिफ्रा गुबुन गुबुन थारमाने कर्परेट्सफ्रा माने CSR फान्डफोरखौ दिनै बेबहार खालामदों बेखौ बिथांमोना दिनै नुहुरनाय नङा खिन्थु नुदों नुनाया जे जोंनि माने बर' समाजा बा बे ओनसोला बे हालामा दिनै जौगागासिनो दङ बेनिखायनो जाय बिथांमोना बे एग्रिमेन्टआव जेबो गैया होननानै आं सानदों जेबो गैया होननानै बुंदों आं सानो बिथांमोना खुनु दिन गावसोरो व्यक्तिगत भाबै स्टाडि खालामाखै जास्ट बाहाय पलिटिकेल मटिभेटेड आरो पलिटिकेल मोनसे इन्ट्रेस्ट थानाय बाथ्राखौ बिथांमोना बुंनो नागिरदों मानोना दिनै बिटिआर एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव जि इउपिपिएलनि सरकार फैदों बे इउपिपिएलआ दिनै मोनसे मजबुत स्थितियाव दङ इउपिपिएलनि जिथु माने निति आरो नियम जिहेतु माने दायो इउपिपिएलनिनो सरकार आरो प्रमद बर'आ बिथाङानो बिनि चिफ आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोनानो बिनि डेपुटि चिफ जुदिও दिनै बिजेपि आरो इउपिपिएलजों जथायै सरकार खालामदों थेवब्लाबो आं बुंनो नागिरो जे सोरखौबा जों माने जों सोनारनो हाया सोरखौबा बिसास खालामनानै जोङो थारमाने जोंनि गासैबो मावनो गोनां खामानिखौ जोङो बिथांमोनावनो जों नारना दोनहरनो हाया जों जाहैबाय आन्दलननि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय सुबुंफोर आरो बर'फ्रा आंल' नङा नोंथांमोनाबो आन्दलननि बेकग्राउन्डजोंनो फैनाय सुबुंफोर गतिके जोङो दिनै मोनसे माने मोजां जों जेराव माने आस्था लाखिनो हायो बिसास लाखिनो हायो बेबायदि लिडारशिपखौ मोनोब्ला जों सोनारनो हायो बेबायदि दिनै जों प्रमद बर' गबिन्द बसुमतारी बिथांमोनखौ जों मोननो हादों आरो बिथांमोननि नेतृत्वआव बे सरकारा जौगादों बे हालामा जौगादों फैबाय थानाय समाव जौगाबावगोन गोबां मिशन लादों बिथांमोना दिनै गोबां रोखोमनि थारमाने एडुकेसन लेभेलाव जौगाखांनायनि माखासे खामानिफोरखौ मावदों दिनै बेफोरखौ जों नुयोब्ला नायोब्ला गाबोन समफोर बे बिटिआरखौ जायफ्रानाखि बियो मा होनना बुंगोन बे एग्रिमेन्टआ थिग जायाखिसै होननानै बुंनायमोन बिथांमोना लाजिनांगौ समा बारा गोबाव गैला होननानै आं सानो आरो मोनसे खोथा बे खोथाखौ इम्परटेन्ट गोसोआव लाखिनाया मोजां आं दहाय फार्स्टआवनो बुंदोंमोन जे बै टाइमाव एग्रिमेन्ट खालामनांगौ हिसाबै बियो बिराद इम्परटेन्ट मोनसे जोंनि थाखाय सममोन बेखौ जुदि एग्रिमेन्ट खालामामोनब्ला बिनि उनाव माने कभिडनि टाइमा फैबायमोन 2019आव
ना बेबो कभिड नङा होमबा कभिडनि मोनसे टाइम फैबाय कभिड पेन्डामिक फैबायमोन बे टाइमाव गुतै माने हादोरनि सिस्टेमा कलेप्सथ' जायाखै कलेप्स बुंनो नागिराखै खिन्थु मोनसे लेभेलाव स्टेगनेन्ट जानानै थादों डाउन जानानै थादों बे टाइमाव थारमाने सोर बिउरोक्रेट सोर मा जों कमन मानसि जादों आरो बेखिनि टाइमाव जुदि बर'फ्रा बिनि सिगाङावहाय एग्रिमेन्टखौ खालामना लानो हायामोनब्ला आं सानो आं दिनैबो माने गावनो गाव बेक्तिगत सानखाङो एग्रिमेन्ट खालामामोनब्ला मा जागौमोन मानोना बर'फोरनि माने फ्रेगमेन्टेसन थारमाने थुख्रा थुख्रि जानाय लोरबांथिया अनेक नुजाबायमोन पलिटिकेलिबो जों मेचुर नङामोन पलिटिकेलिबो जों माने फ्रेगमेन्टेड गावजों गाव गावस्रालायनाय फारसेथिं जोङो सांगठन लेभेलावबो गुबुन गुबुन रोखोमनि थारमाने दाङाबाजि गावनि गावनि गेजेराव पेट्रिसाइडेल किलिंफ्राबो जोबनो थाङाखैमोन फारसेथिं सरकार जिथु सरकारा सोलिबाय दंमोन बिथांमोना मोनसे माने पजिटिभ मेसेज लानानै बै समस्याफोरखौ समाधान खालामनायनि थाखाय खुनु दिन दिन्थियाखैमोन बिनिखायनो बै टाइमा हाइ टाइममोन आरो बे टाइमाव बर'फ्रा हटिक डिसिसन लादों आरो बिटिआर एग्रिमेन्ट खालामदों आरो दिनै बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनो हाफुंनायनि थाखाय दिनै जों दा बे पजिसनाव दं आरो बे पजिसना बावनो थानाय नङा फैबाय थानाय माखासे सानफोरनि उनाव थारमाने जोंनि बे बिटिआरआ जौगागोन आरो जोंनि रायजो राजाफ्रा एबा बर'फोरनि जिथु दानि जि अबस्था बेयो जथेस्थ' आपग्रेड जागोन बेखौ सानो थेंक इउ नंगौ बिथाङानो जादोंमोन एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि भाइस प्रेसिडेन्ट आरो बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो मिथिनो मोनबाय जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ लानानै गोबां सुबुंफोरानो जे बेखौ लानानै जे मोजां जादों बा गाज्रि जादों आरो बे गोरोबथानि गेजेरजों जेबो जायाखै दा बेफोरबायदि बाथ्रा बा सोंलु ओंखारनायजों बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा मोनथिनो मोनबाय एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि जे मावनां जे हाबाफोर थामहिनबा बिथांमोना मा हाबाफोर मावनो थाखाय बे समाव थियारि जादों बिथांनिफ्राय जों गोबां बे समाव मोनथिनो मोनबाय बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुकनि गेजेरजों बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों।